हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव नोंथांमोननो माखासे जीके लाना फैदों आरो बे जीके जाबाय 8 पास लेभेल 10 पास एचएस पास डिग्री पासफोरनि फैनो गोनां एग्जामाव माखासे कमन जीके तो बेनो जाहैबाय नोंथांमोननि इंडियन पलिटिनि जीकेनि सायाव लाना फैदों जेरै हमना ला हु वाज द फर्स्ट प्राइम मिनिस्टार अफ इंडिया नोंथांमोननो माखासे कुइसन इजि लाना फैदों बेसिक नलेज तो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाग्रो बेनिफ्राय एग्जामाव फैयोब्ला नोंथांमोना एन्सारखौहाय होनो हानाय बायदि आरो नाम्बार मोननाय बायदि दा बर'नि फैगोन नोंथांमोना एसएलआरसीआव बर'नि लिरनो मोनगोन बेनिफ्राय हेल्थआव इंलिशनि जागोन दा जायखिजाया नोंथांमोना माखासे बेसिक नोंथांमोना लाग्रोदो बेनो जाबाय जीकेखौ नोंथांमोननि एग्जामा फैगासिनो दं हेल्थनि एग्जामनि एडमिट फैथ'वाखै जेब्ला फैगोन आपडेट लाबोगोन दा बेखायनो जों एसएलआरसीआव फैबाय एसएलआरसीआव फैनाय लोगो लोगो एडमिट नोंथांमोना एग्जामनि 10 डेज सिगां मोनगोन दा एग्जाम होनोब्ला ग्रेड 4आ आगस्टनि 7आव जागोन बेनिफ्राय ग्रेड 3आ 28 आगस्टआव जागोन अब्ला जायखिजाया 10 डेजनि सिगां एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन आरो बेखौ बड' जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलनिफ्रायनो नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन जेब्ला एडमिटआ रिलिज जायो अके तो जियानो जादोला जों नायगोन माखासे कमन जीके स' जाय जीकेया एग्जामाव फैथावना आनजादाव फैथावना बेखौनो लाबोग्रोबाय बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना हानायसेबां कमन जीके लाना फैबावगोन दा इन्डियान पलिटिनिफ्राय माखासे कुइसन दाननाय जायो आरो लोगोसे नोंथांमोना जेब्लायबो बड' जब इनफो अफिशियेल यूट्यूब चेनेलाव भिजिट खालामबाय था जबनि आपडेटखौ मोननो दा नम्बर 1 कुइसनाव आं नोंथांमोननो जास्ट इजि कुइसन खालामबाय फार्स्टआव बेसिक महरै बेनो जाबाय भारतनि गिबिसिन गाहाय मन्थ्रिया सोरमोन हु वाज द फर्स्ट प्राइम मिनिस्टार अफ इंडिया तो बेयाव नोंथांमोना ऑप्शन मोनदों महात्मा गांधी रबीन्द्रनाथ टैगोर बेनिफ्राय जवाहरलाल नेहरू दा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन सी नाम्बार अके स' नोंथांमोना सी नाम्बारखौ कारेक्ट एन्सार खालामना ला आरो बे पिडिएफखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हानायनि ऑप्शनखौ मोनगोन दसे समनि उनाव कुइसनाव दङ भारतनि गिबिसिन राजखान्थियारि आफादा बबे आरो माब्ला जोनोम जाया एबा जादोंमोन मोनसे पलिटिकल पार्टी थायोना फार्स्ट एबा लास्ट दानि प्रेजेन्ट एबा सिगां दा हमना ला बेयाव ऑप्शन दङ एबिसिडि आरो बिनि राइट एन्सारा जागोन बी नाम्बारा बेनो जाहैबाय इन्डियान नेशनेल कंग्रेस आरो बेखौहाय दानाय जादोंमोन 1885 आवहाय बे पार्टिया जोनोम जादोंमोन अके तो बिनि आफादगिरिया सोरमोन बिनि सायाव नेक्स्ट कुइसन मोनगोन नोंथांमोना जोबनायथिं दा भारतनि गिबिसिन राजखान्थियारि आफादा जाहैबाय सरकार दानाया बेनो जाबाय इन्डियान नेशनेल कंग्रेस अके स' बिथांमोनाहाय राजखान्थियारि हिसाबै फार्स्टआव गिबिसिन सरकार दादोंमोन बेनिफ्राय जों थांगोन नेक्स्ट कुइसनाव नोंथांमोना बेबायदि इजि कुइसन मोनगोन आरो लोगोसे बेफोरनो एग्जामाव फैनायनि चान्स थायो एज ए इन्डियान पलिटि जीके हिसाबै दानिया नम्बर 3 आव महात्मा गांधीनि पलिटिकल गुरुआ सोरमोन दा बयहाबो साफा पलिटिकल गुरु थायो अके तो बेयाव ऑप्शन दङ नोंथांमोना मोनदों गोबां ऑप्शन नाथाय बिनि कारेक्ट एन्सारा जागोन सी नाम्बारा बेनो जाबाय गोपाल कृष्ण गोखले तो बिथांनि पलिटिकल गुरुआ जाहैबाय गोपाल कृष्ण गोखले आरो लोगोसे नेक्स्टआव कुइसन मोनदों बेनो जाबाय नोंथांमोना गोबां मिथिखागौ जे महात्मा गांधी होननानै अके नाथाय बिथांनि फुल नेमा मामोन बिथांनि आबुं एबा गुबै मुङा मामोननो बेयाव सोंदों अके महात्मा गांधीनि फुल नेमा मामोन आरो बेखौ सोर दोनदोंमोन एबा सोर दोननाय जादोंमोन बेफोरनो माखासे नलेज तो नोंथांमोना बेखौ हानांगोन मानोना बे मोनसे इम्परटेन्ट तो बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय बेवहाय ए आरो सी दङ नाथाय बे बी जानांगौमोन बाट सी जादों अब्लाबो बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय सीआ जाहैबाय मोहनदास करमचंद गांधी आरो बिथांखौ दोनदोंमोन बे नामखौहाय महात्मा गांधी होननानै बेनो जाबाय रबीन्द्रनाथ टैगोरासो बिथांखौहाय महात्मा गांधी नाम दोनदोंमोन नाथाय बिनि गुबै मुङाहाय मोहनदास करमचंद गांधीसोमोन अके तो बिथाङा बबाव जोनोम जादोंमोन गुजरातआव जोनोम जादोंमोन गुजरात स्टेटआव 2 अक्ट'बर 1869 आव बिथाङा जोनोम जादोंमोन बेनिफ्राय नम्बर 5 सुभाष चन्द्र बसनि पलिटिकल गुरुआ सोरमोन बेहाबो सासे दङमोननो बेनो जाहैबाय नोंथांमोननि राइट एन्सारा जागोन सी नाम्बारा चित्तरन्जन दास बिथाङा बिथांनि पलिटिकल गुरुमोन अके सुभाष चन्द्र बसनि पलिटिकल गुरुमोन आरोबाव बिथाङाबो सासे इन्डियान नेशनेल कंग्रेसनि सासे दैदेनगिरिमोन अके स' नोंथांमोना गोसोआव ला स' दानिया नेक्स्ट कुइसन बेनो जाबाय इन्डियान नेशनेल कंग्रेसनि गिबि प्रेसिडेन्ट एबा आफादगिरिया सोरमोन आरो बिनि राइट एन्सारा जाबाय डी नाम्बारा बेनो जाबाय WC बेनार्जी एबा उमेश चन्द्र बेनार्जी माब्लाबा नोंथांमोना ऑप्शन मोनगोन WC बेनार्जी अब्ला बेनि राइट एन्सारा जाबाय बेनो उमेश चन्द्र बेनार्जीयानो गिबिसिन आफादगिरिमोन INCनि अके 7 नाम्बार गोपाल कृष्ण गोखलेनि पलिटिकल गुरुआ सोरमोन फिन खनसेबाव बिथांनि आरोबाव सासे गुरु दंबावोमोन तो बिनि राइट एन्सारा जाहैबाय जस्टिस MG रानाडे सी नाम्बार अके तो बिनि राइट एन्सारा सी नाम्बारा जागोन जस्टिस MG रानाडे तो नोंथांमोना बिनि कारेक्ट एन्सारखौ होबानो जाबाय जेब्ला कुइसन मोननाय जायो तो बिनिफ्राय जों थांगोन नेक्स्ट कुइसनाव 8 नाम्बाराव
दा मोनसेल' बाथ्रा नोंथांमोना हानायसेबां जिकेनाय जिकेया बांसिन फैनायनि चान्स थायो एग्जामावहाय। दानिया 8 नाम्बाराव फैबावबाय फिन खनसेबाव इन्डियान नेशनेल कंग्रेसखौहाय बबेयाव माब्ला गायसनजेनदोंमोन अके माब्ला फर्म जादोंमोन बे इन्डियान नेशनेल कंग्रेसआ दा बेयाव आरो बबेयाव बेनि राइट एन्सारा बि नाम्बारा 28 आगष्टनि 1885 आवहाय निउ दिल्लीयाव बेखौहाय गायसनजेननाय जादोंमोन आरो बिनि आफादगिरिखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय WC बेनार्जी होननानै अके स' नोंथांमोना गोजौआव मोनदोंमोन ना मोनसे कुइसन बेनो जाबाय WC बेनार्जी एबा उमेश चन्द्र बेनार्जी अके बेनि राइट एन्सारा। तो बेनिफ्राय 9 कुइसनाव दङ दानिया स्वदेशी मुभमेन्ट अके स्वदेशी मुभमेन्टखौहाय माब्ला जागायदोंमोन स्वदेशी बुंदोंमोन ना जों मिथिदोंमोन ससियेल स्टाडिज जों फरायबोदोंमोन 8 पास लेभेलाव 10 पास लेभेलाव बेखायनो बुंदों जे 8 पासनि एग्जामाव 10 पासनि एग्जामाव नोंथांमोना 8 पासनिखौ नायनांगोन होननानै दा बेफोरबायदि स्वदेशी मुभमेन्टखौहाय माब्ला जागायदोंमोन आरो बबेयाव जागायदोंमोन बेखौ मिथिनांगोन आरो बेयाव गोबां अपसन दङ नोंथांमोना बिनि राइट एन्सारखौ होनांगोन 7 आगष्टनि 1905 आव जादोंमोन केलकातानिफ्राय आरो बेखौहाय दैदेनदोंमोन महात्मा गान्धीया इन्डियान नेशनेल कंग्रेसनि जानानै अके बे स्वदेशी मुभमेन्टखौहाय गायसनजेनदोंमोन एबा जागायदोंमोन 1905नि केलकातायावहाय 7 आगष्टमोन आरो ओइदिनखालि बेनिफ्राय लिड बाय महात्मा गान्धी INC एबा इन्डियान नेशनेल कंग्रेस अके स' बेखौहाय नोंथांमोना जाहाथे मिथिना थायो। तो जोबनायाव 10 कुइसन लास्ट कुइसन 10 कुइसनाव बेनिफ्राय बेबादिनो हानायसेबां कुइसन लाबोबाय थागोन दा बेथ' इजि कुइसन एन्ड कमन जिके एग्जामाव गोबां फैबाय आरो फैनायनि चान्स थायो क्विट इन्डिया मुभमेन्टआ माब्ला जादोंमोन स' बिनि कारेक्ट एन्सारा 8 आगष्ट 1942 स' नोंथांमोना C नाम्बारा बिनि कारेक्ट एन्सार दा बेनोमोन माखासे जिके बेनिफ्राय नेक्स्टआव हानायसेबां नोंथांमोननो जिके लाना फैगोन। तो दानिया नोंथांमोना माबोरै मोनखो कमेन्ट्स खालामदो हानायसेबां शेयार लाइक एन्ड साबस्क्राइब खालामदो गोदानै फैदोंब्ला।